नायनो नोंनि गेंआ जोबसिगोन मिथिबाय नोंनि गेंआ जोबसिगोन बाल साइड कर बाल हेलौ मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंनि माखासे बर' सिख्लाफ्रा दिनै गोबां जायगायाव हमजादों गाज्रि खामानि मावनायनि थाखाय लोगोसे फारसेथिं जोंहा कनजिता आरो दिदोम औवारिनि सायाव मोनसे भाइराल भिडिअ ओंखारदों आरो बे भाइराल भिडिअआ मानि सायाव नोंथांमोना थारैनो इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो नुखाबाय दिनै कनजितानि जाय असे हौवा बे असे हौवाया मोनसे फेसबुकआव पस्ट खालामदों जे दिदोम औवारिजों लोगोसे कनजिताया गाज्रि सोमोन्दोआव दङ होननानै दिनै कनजितानि असे हौवाया दिनै खेंफोरथि होनायनि सायावनो बाथ्रा बुंनायनि सायावनो आरो फेसबुकनि गेजेरजों पस्ट खालामनायनि सायावनो दिनै कनजिता आरो लोगोसे दिदोम औवारि आरो दिदोमनि जाय असे वाइफ जाय असे हिन्जाव स' बिथाङा दिनै कनजितानि हौवानि सायाव दिनै गोबां बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन बबेनिफ्राय मा जादोंमोन आरो मारै बेफोरबायदि दिनै रागा जोंलायखो आरो मारै भाइरेल जाखो स' नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नुलांगोन अब्ला आङो रायजोफोर नोंथांमोना आङो भिडिअखौ स्क्रिनाव होनायनि सिगां आं नोंथांमोनखौ फंसे बाथ्रा बुंनो स' नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामग्रो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय अब्ला रायजोफोर आङो माखासे जोंनि बर' सिख्लाफोरनि गाज्रि खामानि मावनायखौ आङो स्क्रिनाव होबाय लोगोसे कनजिता आरो दिदोम औवारि आरो दिदोमनि जाय असे वाइफ स' बिनि सायाव आङो भिडिअ क्लिपखौ आं स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायलांदो नायनो नोंनि गेंआ जोबसिगोन मिथिबाय नोंनि गेंआ जोबसिगोन बाल साइड कर बाल ये दिखाओ यहाँ देखो शक्ल देखो ये लड़की है बदमाश अरुणाचल में ना दूसरा का घर बिगाड़ रहा है ये इसको देखो देखो ये है ये लड़की उदालगुरिनि बदमाश है ये सुमिदा नोङो न' हाबि लन्दिनिया ओमफ्राय नै आंना हिनजावा जेन'बा बिदि मानो हगारनांगौ दे जेन'बा आङो उन्दै लोमजानायखासो अजानाव लाबोथारदों जेन'बा बिदि लिरनानै होनानै मा मोननांगौ दे आं नोंजों उन्दुलायदों ना मादों जेन'बा दे बिदि लिरनानै हगारनो बियो आल्ला सोरला हारसिं रोंलाबायनानै बिदि हगारनांगौ जाहैबाय गोदाव सोरावनो गावनो फन हरै दावराव जाबाय थायो होनखाबाय आं गाबोन फुङाव थांसै होननानै खनथाम जाहैनांगौ होननायखाय आङो दिनैबो दोनबाय उन्दैखौहाय बेखौ बियो फेसबुकाव बियो बिदि गाज्रि लिरनानै पस्ट होबाय आरोना दा दुनिया मानसि शेयार खालामनाय शेयार जानाया बे मोजां जाबाय दा भाइराल जानाया मोजां जाबाय हिन्जाव फाननानै जाग्रा सारा लाजिला नोङो सिगाङाव जा खालामबोबाय दै आं खिन्थु दा जेबो मानिला मोनथिबाय दा जाबाय थग्रोन आंना सानै जासिगोनलै थग्रोन गाज्रि दामोनसै कम्पानियावनो थादों नोङो नों आंखौ बेबायदि पस्ट खालामबाय दा दे जाबाय नों बिदि सानोबा खालामनांगौ आरो लासिं जेन'बा मानोना बिदि पस्ट खालामनांगौ बियो लिरनानै गोदाव सोरावनो एसे होबानो अथेसा शेयार जाखायो होनना मिथिखायो जेनेबा दे मानो हगारनांगौ बिदि बियो जानला मोनलानो लोंनानै प्रुफ होनांगोन सोर मा जालायदों सोर अखाय मा जालायदों बेखौहाय मानिखायालै आङो माइरि बे हौवाखौहाय गावनि फिसायानो हिनजावानो दङ हिनजाव जा ओंखाम जालायबाय बेखौ दा जुथारनांगौसो मोनथिबाय दा मोनथिबाय आं बिराद गाबदों आं रायहरदों आरोना बेबायदि आंनि फिसाखौ बिदि लिरनानै होलाबायनाङा ना बियो बेबायदि लिरनानै होनो नाङामोन ना आंनो दंना आब' कनजिताखौ लेंहरनायाव आंनो उन्दुनायावबो जों सानैजों उन्दुदों आंनि फिसाया बेखौ माबा मोनसे खालामदों नामा आंनि फिसाया आंनो जेबो होनाखै खालामदों होननानै जेन'बा सोरबा प्रुफ दं नामा मा खालामनांगौ हिनजावानो दं जेन'बा मा खालामनांगौ दे उन्दैया लोमजादों थाखा थाइसेबो हरनो हायाखै बे साला बैसागुनिफ्रायनो थाइसेबो थाखा हरनो हायाखै बियो हिनजावखौहाय बानायनानै जानो फैदों मालाबो घन्टाया फन हमा नोंनि बिनि फिसाया ओरैबायदि फाग्लाना एसे जोंनाव फैबाथाय हिनजावा गोसो लायो होननानै बुङो ओमफ्राय दा नै दा हिनजावा भिडिअ बानाय अयथासार खस्थ' खालाम भिडिअ बानाय रिन सुख'बाय लन सुख'बाय गारि फाइनान्स सुख'बाय दा हिनजावखौ फाननो फैदों बियो साला गुन्दाया लाजिनो रोङा बियो फाग्लाया रागा जोङो आङो खिन्थु जोंखौजोबबाय दा बिदि लिरना होलाबायनाङा ससियेल मिडियाआव भिडिअ बानाय फैसा थाखा थाइसे थाइनै खामायो बिदि हिनजावखौ फाननाङाथ' बियो गोदाव सोरावनो आलासि जाफैनायखौ बिदि लिरना होनाङा ना बियो बेफोरबायदि उन्दैया लोमजादों माथो जाखो माबा आंनि बोराइजोंसो उन्दुदों मादों बिदि होनानैहाय दा बिसिखौ रायहरबाय आरोना लिरनानै होबाय रायहरनानै थाबा जेबो नङा नै ओमफ्राय लिरनानै मानो बिदि ससियेल मिडियाआव पस्ट होनांगौ बेलाय बेखौनो बुंहरदों आङो दा आं रागा जोंलै मिथिबाय दा मिस्टार थग्रोन नै जानो हायैखौ जोंनि बाव गारदों आरोखि
बिदि माबायदि मानसि बियो आसुरितलै थग्रोन माब्रै मा ओंख्रि जानानै दं आसुरित मानसि मामायावलाय मा होनो स्किमाव मा ओंख्रि जानानै दं कम्पानियाव खामानि मावना जाग्रानि जाग्रानिसो नै जोंहा मोनसे भिडिअ हगारब्लानो बिसिबां थाखा फैयो मासाव जोङो जिरायनो 30-40 हाजार थाखा लायो मिथिबाय बेरायनो नों कम्पानियाव खामानि मावना सानफा थोलो खामानि मावना जाब्लाबो नों जोंजों जुजिनो हाया दै थग्रोन बुदबक साला आसुरितसो मोनबाय मानसिखौनो थग्रोन मा ओंख्रि थैलाबायनोसो गोसो जायोलै थग्रोन मा ओंख्रि रागानो हिनजावखौनो थांनानै थाजानो बाबायदां ओंखायनो फिसाया लोमजाबाय फैसा थाइसेबो हरा नायनो मिथिबायना रायजोफोर गथ'आ लोमजाबाय उन्दै लोमजानाय नायनो फैसा थाइसेबो गैया आखायावहाय जाबाय आपल'ड होनोसै दा होलाबाय होआबा माथो सिस्टेमनि बांद्राय दुखु खालामग्रा गाबखांबाय आङो मोनसिगौ जै थग्र'ननि होआबा माथो हो जै थग्र'ननि जै बिदि लिरना होनांगौ बियो दे माथो बेफोरबायदि होनांगौ दुनियानि मानसि सेयार खालामबायना दाथ' जै थग्र'ननि बिदि लिरना होनांगौ बियो ओमफ्राय जै थग्र'ननि जै फाननांगौ दे